हाग्रामा महिलारि बिथाङा थोंजोङै इउपिपिएल आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बदनाम खालामनाया जोंनि थाखाय लासिंसिं राव। बे खामानियाव थोंजों गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय इउपिपिएल दोलो आरो बर'नि माहारियारि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सानस्रि बे सानस्रिखौ सिफायनानै बर'खौ लाजि फोनांनायनि मोनसे रावसो। आं दाखालिनो होनदों बर'खौ मूर्ख होननानै हाग्रामाया दिनै सिनायथि होनो थांदों आरो बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ दे आसामनि इन्टेलेक्सुवेलफ्रा हाग्रामाखौ सासे जकार होननानै बुङो, जायनि जाहोनाव बर' हारिखौ मूर्ख होननानै दिनै सिनायथि होदों बिथाङा। आरो बिथांनि जा बुंनाय जोंनि बर'नि गेदेमाफोरखौ मान होयै, बर' दैदेनगिरिफोरखौ सनमान खालामै, आगुनि बर'नि जोहोलावफोरखौ मान होयै, बेफोर एक्टिभिटिसा बिथांनि खुगानिफ्राय बिथांनि मावनायफोरनिफ्राय मोनदांनो हादों बा नुजासारदों, जायनि जाहोनाव बर' हारिया लासिंसिं मोनसे आखुथाय जादों बा नुजाथिनाय जादों। गुबुन फारसेथिं दिनैनि जा जेनजेट मोनसे हानजानि फरायसाफोर बा बे बैसोनि फरायसाफोर, जाय फरायसाफ्रा टेक्न'लजिजों जेब्लायबो माने 24/7 माने लोब्बा थाबाय थायो, बे फरायसाफ्रा ओरैबायदि एडभान्स फरायसाफोर, गावनि हारिनि थैनाय, गावनि राव आसारखान्थि थैनाय, गावखौ जौगाहोनाय, सोरबा गाख्लायनो नागिरनाय, बेफोरनि सायाव बिथांमोना खोब स्मार्ट आरो खोब टेलेन्टेड एडभान्स बिथांमोना सानहरग्रोनो हायो। बेखायनो दिनै हाग्रामाया गावनि राव हारिमुखौ फाननानै, जेराव काउन्सिल इज अनलि फर द ट्राइबेल कमिउनिटि, for the development, especially for the development of the tribal community, but not it is excluding the non-tribal communities also. गतिके बेफोरखौ साननानै दिनै बुजिलायनानै जा पलिटिक्सखौ दिनै जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्रा, आसामनि इन्टेलेक्सुवेलफ्रा, पलिटिशियानफ्रा ट्राइबेल नन ट्राइबेल डिभिजन लाबोलायनानै जोंनि गेजेराव कनफ्लिक्ट लाबोनो नागिरदों गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय, बेवहाय हाग्रामाया थोंजोङै इनभल्भ थानानै जोंनि ट्राइबेल माहारिखौ फोजोबस्रांनाय नागिरनायनि जाहोनाव ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव, अर्गानाइजेसननि दैदेननायाव दिनै इयुथफ्रा ज' जाजाय हयथ' इमसनेलि बे खामानिखौ मावदों। आरो बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा थोंजोङै इउपिपिएल आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बदनाम खालामनाया जोंनि थाखाय लासिंसिं राव। मानो होनोब्ला मोनसे इन्स्टिटिउसननि स्टुडेन्ट अर्गानाइजेसननि स्टुडेन्टफ्रा बेवहाय सोरबा सासे बर' फिसा हिसाबै, राभा फिसा हिसाबै, गार' फिसा हिसाबै, हाजं फिसा हिसाबै, बा ट्राइबेल फिसा हिसाबै, बा मिसिं हिसाबै, देउरि हिसाबै, डिमासा हिसाबै, लालुं हिसाबै बियो इउपिपिएल दोलोनिल' सापर्टार जानो हाया। कंग्रेसनिबो थानो हागौ बेवहाय, बिजेपिनिबो थानो हागौ बेवहाय, स्वयं बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि फिसाफोरबो थानो हागौ बेवहाय, बिकज दे आर स्टुडेन्ट। नंखायनो बे खामानियाव थोंजों गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय इउपिपिएल दोलो आरो बर'नि माहारियारि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सानस्रि, बे सानस्रिखौ सिफायनानै बर'खौ लाजि फोनांनायनि मोनसे रावसो।